दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो आसामनि मोन 21 जिल्ला आफाद आरो बे मोन 21 जिल्ला आफादनि 27टा जायगायाव जोंनि बे हाबाफारिया जादों। जों मोनसे टीम लादों जे गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय जोङो बे दिनैनि जे हानजा सुनाय लामा हानजा सुनायखौ हाबा जों लादों आरो बेयाव टीम होदों जोङो मोनसे जोङो मट' लादों मोन्थोर लादों। बे मोन्थोरानो जाहैबाय बुहुमनि बर'फोरखौ जे थां आरो थांनानै थानो हो। जोंहा जोंनि राव दङ, थुनलाइ दङ, जोंनि बिजों दङ, जोंनि हारिमु दङ। बे जोंनि बिजों, जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि थुनलाइखौ जोङो बयबो बुहुमनि जेरावखि थाया मानो, आसामनि जेरावखि थाया मानो जों बयबो गाव सिबिनांगोन। जोंनि रावखौ जोङो बुंनांगोन। नों गुवाहाटीयाव थायोब्लाबो, नों तेजपुराव थायोब्ला, दिल्लीयाव थायोब्ला, मुम्बाइआव थायोब्लाबो जोंनि रावखौ जों बाहायनांगोन, जोङो रायज्लायनांगोन। आरो जोंनि बिजों दङ मोनसे, बे बिजोङाव बयबो जोंनि बर'नि जायफोर बिबानगिरिफोर दङ, जायफोर जोंनि दिथागिरिफोर दङ, ओंखायनो जों बे बिजोङाव जोंनि बिजोंखौ फोथांना लानो थाखाय गावनि गथ' गथायखौ जों फोरोंनांगौ होननानै जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ जों खावलायदों। आरो जोंनि जे थुनलाइ, जोंनि थुनलाइया भारतबर्षनि साहित्य एकाडेमिखौ जों मोननो हाबाय। बोसोराव जोङो साथाम साब्रै जोङो थुनलाइगिरिफ्रा बान्था मोननो हायो। बे थुनलाइखौ सिबिनांगौआ, बेखौ फेहेरनांगौआ बयबो बर'फोरनि जोंनि दायित्व। आरो जोंनि जे जौगा हारिमु दङ, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि दामनाय देनाय मोसानाय, बे गासै बिथिङाव जोङो बयबो जोङो गोसो गुदुङै जोङो बर'फोरा खामानि मावनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे लामा हानजा सुनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। जों नुबाय अब्लाबो जे बर'फ्रा गोबां माने थासारियाव जौगादों। दा जौगादोंब्लाबो नाथाय मोनसे फिट जादों नामा जे बर' रावखौ लानानै सोरबा खावनो थाखाय बेबायदि नाजादों, जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि बुहुमनि बर'फोरा खौसे जा होननानै दिनै स्ल'गानखौ आवरायफैदों। जों गिखांनाय नुदों, मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो बर' बिजोंनि थाखाय जों खामानि मावदों। जों नुदों 2002 मायथाइयाव 25निफ्राय 30,000 जोंनि बर' गथ'फोरा बर' बिजोङाव फरायोमोन। नाथाय जों नुदों देग्लाय 2023 मायथाइयाव जों नुदों बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक परिखायाव अनलि 16,000 फरायसायाल' बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक परिखायाव लिरनाय जादों। जेब्ला जों नुयो 50% जोंनि बर' फरायसाफोरा खम जादों, अब्ला जोंनि जुदि बिजोङा गोमायोब्ला जोंनि रावा गोमागोन, आरो रावा गोमायोब्ला बर' हारियाबो गोमालांगोन होननानै जों सानो। ओंखायनो जोङो दिनै जोङो बे हानजा सुनायनि गेजेरजों गासै बर'फोरखौ जों जे बर' जोंनि माहारिबाद, जोंनि माहारिबादखौ जों फोथांना लाखिनो थाखाय बयबो जों खना खनला थानाय बर'फोरखौ गावनि राव, थुनलाइ, हारिमु आरो जोंनि बिजों बेखौ अनसायनो थाखाय जोङो खावलायहरदों। गोरों मानसिफोरासो दिनै बर' रावखौ नावसायदों, नाथाय गामिनि रायजो राजाफ्रा खिन्थु बर' रावखौ माब्लाबा नावसायाखै। जों नुदों गोबां जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दाबो मोनसे फोथायनाय दङ जे बर' बिजोङाव फरायोब्ला गिदिर मानसि जानो हाया, बर' बिजोङाव फरायोब्ला मोजां लेखा फरा सोलोंनो हाया। नाथाय बे बाथ्राया कमप्लिटलि नंखाय। आरो दुलाराय बर' फरायसा जों बेखौ फोथाया। जोंनाव नोजोर दङ दाबो JNU जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटि, बेवहाय सासे जोंनि प्रफेसार दङ, प्रफेसार निरला रामसियारि। बिथाङा गहपुरनि दैमालु गोजौ फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनानैनो भारतनि साबसिन इउनिभारसिटि बिथाङा प्रफेसार महरै खामानि मावनानै दङ। आरो गोबां बिदिन्थि दङ। नाथाय जोङो जोंनि गोरों गोराफ्रा बेफोरबायदि कनसेप्टखौ जोङो कमप्लिटलि गारनांगोन। आरो जोङो ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि जोंनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय, गोरोन्थि सानलायलायनाय बेखौ ज्राब गारनानै फिन जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ माहारिबादि थांखिजों जोङो गावबो थांनानै थानो गुबुनखौ थांनानै थानो बिथांमोना जोंखौ फोरोंलांदों। ओंखायनो जोङो बर' हिसाबै जों थांना थानांगौब्ला जोंनि राव, जोंनि बिजों, जोंनि थुनलाइ आरो जोंनि हारिमु बेखौ जों फोथांना लाखिनांगोन। आरो बेखौनो जों रेलिनि गेजेरजों बयबो बर'फोरखौ जोङो खावलायहरदों। गाननाय जोमनायनि बेलायाव जों नुबाय जिहेतु दिनै GI टेग मोनबाय, आर'नाइ मोनबाय, दख'ना मोनबाय, गामसा मोनबाय, अब्लाबो नाथाय दिनै गाननाय जोमनायखौ एसे गोदान मुगानिखौसो बांसिन बजबना लानांगौ। बे समाव नोंथाङा माबायदि खावलायगोन? जों नुदों नंगौ, जोङो 21टा जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि जानाय लोंनाय, जोंनि दामनाय देनाय आगजुफोरखौ जों मोननो हाबाय। नाथाय जों नुदों जोंनि जे दख'ना, बर'फोरनि आइजो जे दख'ना, जाय साबसिन ट्राइबेलफोरनि मोनसे गाननाय होननानै जोङो बुजि मोनो। नाथाय बे गाननायाबो देग्लाय जोंनि बर' आइजोफोरा दख'ना दानायखौ जों खम नुलांबाय। जोंनि दख'नाफोरखौ वेस्ट बेंगल बायदियाव, UP बायदियाव दानाय नुयो, क'क्राझार बायदियाव दानाय नुयो। ओंखायनो जोङो खावलायगोन गावनि हारिमु वर्क कालचारखौ जों लाखिनांगोन। जोंनि आइजोफोरा न'आवनो जोंनि फास्रा, जोंनि आर'नाइ गामसाफोरखौ दानांगोन। आरो
बिथांमोना दायोब्लासो जोंनि जेनेरेसना बिथांमोनखौ नुनानै सोलोंगोन ओंखायनो जोंनि हारिमुया थांना थाब्लासो जोंनि बर' हारिमु सिनायगोन मानोना महनि महन ब्रह्मआ बिथांमोनसो बुंलांदों जे हारिमुआनो मोनसे आयना जेरै जों आयनायाव गावनि महर मुस्रिखौ नुयो थिग बेबायदिनो बर' हारिनि गुबै सिनायथिखौ जों नुगोन बे बर' हारिनि हारिमुनि गेजेरजों ओंखायनो जों खावलायदों दानाय लुनाय हाबा हारिमुखौ जोङो लाखिनांगोन